खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। एबसुआ चिराङाव 29थि उदखारि बेरेखा सान फालिदों। रुंसारि दैदेनगिरि सोमब्ला बसुमतारीखौ मान बावदों। एबसुआ जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि गोसोखांथियाव 29थि उदखारि बेरेखा सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ मंगलबारखालि बिटिआरनि चिरां जिल्लानि बासुगाव खाथिनि गयबारियाव 29थि उदखारि बेरेखा सान फालिदों। बेनि बारग' आफादगिरि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि गोसोखांथियाव, जाय 1996 मायथाइयाव 30 जुलाइनि सानाव उदखारिफोरजों बुथारजादोंमोन। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि बिरभिलाखौ खावसे बिरहोनानै मान बावनाय हाबाफारिखौ जागायजेनो। मुंख्लं खाम्फायाव मोनसे मिरुआरि हाबाफारि खुंफुंनाय जादों, जेराव रुंसारि दैदेनगिरिनि बिसि भानुमति बसुमतारीया बिबार बावदों आरो ममबाति सावदों। गोबां जौ एबसुनि सोद्रोमाफोर, फरायसाफोर आरो जायगानि सुबुंफोरा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, जेराव मोनसे सुबुं सारि, मुंसाइ फोसावनाय आरो गुफुर फारौ आरो बेलुनफोर हगारनाय दंमोन। गोजोन आरो खौसेथिनि नेरसोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर', मन्त्रि इउजि ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि आरो गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। बे फालिथायाव इउजि ब्रह्मआ लाइमोनफोरखौ सम्बला बसुमतारीनि उनमोनथाइखौ मान होनानै हिंसायारि जाथायखौ नेवसिनो आरो सुबुंखान्थियारि बेसेनफोरखौ लाखिनो खावलायो। बे हाबाफारिया उदखारिफोरजों जुजिनो आरो गोरोबलायनायखौ बांहोनायनि समायखिराजों जोबो। नैथि खौराङाव दङ। गिबि मन्थ्रिया निजुत मयना बिथांखिनि नैथि खोन्दोनि थियारिफोरखौ नायबिजिरदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव रायजोनि गाहाय निजुत मयना बिथांखिनि नैथि खोन्दोखौ जागायनो थाखाय थियारिखौ बिजिरनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि नायफामनाय जथुम खुंदों। बे बिथांखिनि थांखिया गोरिब नखरनि हिनजावसा फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानाय आरो उन्दै बैसोनि हाबानि बेरेखायै नांनायाव हेफाजाब होनाय। बे नायबिजिरनाया भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों खुंजादोंमोन आरो गासै आसामाव मोजाङै मावफुंनो थाखाय केबिनेट मन्थ्रिफोर, एमएलए, लेङाइ कमिसनारफोर, सोलोंथाइ मावख'गिरिफोर आरो फसंथानफोरनि गाहायफोरखौ लाफादों। बे बिथांखिनि गोहोमखौ फोरमायनानै गिबि मन्थ्रि शर्माया एक्सआव पस्ट खालामो दि उन्दै बैसोनि हाबानि हेंथायै दावहाया गोख्रोंसिन जायो। थांनाय बोसोराव निजुत मयना 132 कौटि रांजों फ्राय 2 लाख हिनजावसाफोरखौ मदद होदोंमोन। नैथि खोन्दोआ सोलोंथाइनि गेजेरजों हिनजावसाफोरखौ गोहो होनो नाजानायखौ आरोबाव बांहोगोन। थामथि खौराङाव दङ। मेघालयआव बिएसएफआ 6.2 कौटि रांनि मोसौ रेकेटखौ फोजोबस्रांदों। 3 दानाव सा 116 बांलादेशिफोरखौ हमदों। बिएसएफ मेघालयआ सा 116 बांलादेशि नोगोरारिफोरखौ हमदों, कौटि रांनि मोसौ आरो बेसाद जब्द खालामदों। मावख'आरिफोरनि बायदिब्ला 30 जुलाइखालि मेघालयनि सीमा रैखाथि हानजा बिएसएफआ बांलादेशनिफ्राय सा 116 सुबुंफोरखौ हमदों आरो थांनाय 3 दानाव 6.2 कौटिसो रांनि 622 मोसौफोरखौ जब्द खालामदों। 25 एप्रिलनिफ्राय 25 जुलाइसिम बिएसएफआ भारत-बांलादेश सीमायाव अपारेसननि समाव 1.3 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि सिखावै दैथायहरजानाय मुवाफोरबो बोखांनो हादों। बे समाव सा 34 भारतारि नोगोरारिफोरजों लोगोसे गासै सा 150 सुबुंफोरखौ हमनाय जादों। जब्द खालामजानाय बेसादफोरनि गेजेराव याबा टेब्लेट, गान्जा, जौ, देलायग्रा बेसाद, गाननाय-जोमनाय आरो गोबां अनजिमानि मबाइल डिसप्ले इउनिटफोर दंमोन। बिएसएफनि सासे बुंथिगिरिया बुङो, गासैबो अपारेसनखौ मेघालय पुलिसजों खाथि गोरोबलायनानै खालामनाय जादों। बिएसएफआ मोनसे इन्टेलिजेन्सजों दैदेनजानाय आरो सुबुंफोरजों लोब्बा गोनां नोजोरजों सीमाफोरखौ रैखाथि होनो गावनि रादायखौ फिन खेबसे रोखा खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ। आसामआ सीमा नायदिंनायनि गोख्रों बाहागो महरै सा 7 उफ्रा हाबफैग्राफोरखौ बांलादेशआव होखारहरफिनदों। हाबफैनायखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायाव आसामआ आरोबाव सा 7 बांलादेशि नोगोरारिफोरखौ होखारहरदों।
बुधबाराव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामदों दि रैखाथि हान्जाया खोला सालमारा मानकाचार जिल्लायाव भारत बांलादेश सीमा खाथियाव थानाय श्रीभूमिनिफ्राय सा-7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों आरो होखारहरदों। बे आगाना आयेन बेरेखा हाबफैनायनि सायाव आसामनि गोख्रों सिग्रोमनायनि बाहागो। ससियेल मिडियायाव आपडेटखौ शेयार खालामनानै गिबि मन्थ्रिया हुमखि होयो, हाबनो दा नाजा, नोंथाङा हमजागोन आरो उनथिं नारहरजागोन। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि आसामआ भारतारिफोरनि थाखायल' आरो सोरखारा रायजोनि सुबुं सानखोखौ सोलायनो थाखाय जायखिजाया आयेन बेरेखा नाजानायखौ सहायनो हानाय नङा। साननैसो सिगाङाव सा-20 हाबफैग्राफोरखौ बेबायदिनो उनथिं नारहरनाय जादोंमोन। बावैसोनि दानफोराव गासै अनजिमाया 377 बारबाय। बिएसएफ आरो आसाम पुलिसआ गोनांथार सीमायाव हाइ एलार्टआव दं, जेराव नंगुबै फोरमानलाइफोर गैयाजासे आयेन बेरेखा हाबनायखौ होबथानो गोख्रों नोजोर होनाय जादों। बाथि खौरांआव दङ तेजपुर मुलुगसोलोंसालिनि बिगियानगिरिफोरा स्मार्टफन बाहायनानै पर्टेबल टिभि डिटेक्शन डिभाइस दिहुनदों। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव आसामनि तेजपुर मुलुगसोलोंसालिनि बिगियानगिरिफोरा मोनसे पर्टेबल आरो बाङाइ बेसेननि आगजु दिहुनदों, जाय स्मार्टफन बाहायनानै जखा बेराम एबा टिबिखौ हमदांनो हायो, जेबो रासायनारि एबा गाब गैयाजासे। फिजिक्स बिफाननि प्रफेसार पबित्र नाथनि दैदेननायाव बे आइजेंआ सिनायथिनो थाखाय टिबि बेक्टेरिया अट'फ्लुअरेसेन्सनि मिथिंगायारि जोंनायखौ बांहोयो। बेवहाय सिगनेलखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे हिटिं सिस्टेमबो दं, जायजों टिबिनि फिसा-फिसा नेरसोनफोरखौबो सिनायनो गोरलै जायो। 300 ग्रामनि बाङाइसिन लिरथाय आरो बेसेना 25,000नि गाहायाव। बे आइजेंआ एसेल' आनजादसालिनि सुबिदाफोर थानाय गामियारि ओनसोलनि थाखाय गाहाम। तेजपुर मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरआ गोदान दिहुनथायखौ बाख्नायदों आरो बेखौ टिबिनि हेंथायै भारतनि दावहायाव मोनसे जाथावना गेम चेन्जार बुंदों। द'थि खौरांआव दङ फावखुंग्रि नन्दिनी काश्यपआ गुवाहाटीआव गिख्रंथाव हिट एन्ड रान केसआव हमजादों। मुंदांखा असमिया सावथुन फावखुंग्रि नन्दिनी काश्यप, जायखौ रुद्र सावथुनाव गावनि गाहाय फावनि थाखाय मिथिनाय जायो, बिथांखौ 21 बोसोर बैसोनि सामिउल हकनि जिउ लानाय हिट एन्ड रान केसनि सोमोन्दोआव बुधबारनि फुङाव खानाय जादों। जाब्रबथाया 25 जुलाइनि फुङाव दक्षिणगावआव जादोंमोन, जेब्ला काश्यपजों सालायजानाय गंसे एसइउभिआ गंसे साखा खबनै गारिखौ सौग्रावदोंमोन। नलबारि पलिटेकनिकनि फरायसा आरो पार्ट-टाइम जिएमसि मावथि हकआ गोब्राब जोखोम जायो आरो उनाव 29 जुलाइखालि एप'ल' देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। पुलिसआ बुंदों दि गिबि एफआइआरआव फावखुंग्रिनि मुं गैयामोन। गाग्लोबजाग्रानि थैनायनि उनाव जामिन गैयै दायफोरखौ दाजाबदेरनाय जादों, जायनि जाहोनाव बिथांजोखौ खानाय जादों। सीसीटीवी फुटेज आरो नुनाय साखिफोरनि फोरमायथिनिफ्राय मिथिनो मोनो दि एसइउभिआ जाब्रबथायनि उनाव जायगानिफ्राय खारलांदोंमोन। काश्यपनि गारिआ जिल्लाफोराव गोबां गोख्रैथिजों सिफायनाय जादोंमोन। मोनसे फरेनसिक रिपर्टखौ नेथ'नाय जादों। स्निथि खौरांआव दङ एल्भिस आली हाजरिकाया रिले म'डआव इंराजि चेनेलखौ बारनो हानाय गिबिसिन असमिया जायो। सानस्रिग्रा एल्भिस आली हाजरिकाया रिले म'डआव इंलिश चेनेल बारनानै जाफुंसारै सानस्रिनो हानाय हादोरसानि गिबिसिन सुबुं जानानै आसामखौ गोग्गा होदों। बिथाङा चेलेन्जिं सानस्रिनायखौ खालि 13 घन्टायावनो फोजोबदोंमोन। इंलिश चेनेलआ गावनि गोख्रों बोहैथि आरो गुसु दैनि थाखाय मिथिजायो, जाय बेखौ बुहुमनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन सानस्रिनायफोरनि गेजेराव मोनसे बानायो। जोबोद बाङाइ भारतारिफोरा बेखौ नाजादों। मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ एल्भिसखौ ससियेल मिडियायाव बरायदों, बिथांनि गोहो आरो थिरांथाखौ बाख्नायदों। मा कामाख्याया बिथांनो बोर होथों, बिथाङा बुंदोंमोन। एल्भिसआ बे जाफुंसारनायखौ आसामनि सुबुंफोरनो बावदों आरो मददनि थाखाय बयखौबो साबायखर बावदों। एल्भिसआ सिगाङाव सानस्रिनायाव भारतनि जानानै गेलेदोंमोन आरो गावनि गोलाव जानथायनि सानस्रिनाय मोनफुंनायनि थाखाय मिथिजायो। 8थि खौरांआव दङ काजलगावआव मानसि लांखारनाय आरो दाइन मैहुर खालामनायनि हेंथायै सांग्रांथि मेल खुंदों। काजलगावआव आइजो आरो खुदिया अनसाइ बिफान आरो दि सेन्टार फर विमेन इम्पावारमेन्टनि नाजानायाव मानसि लांखारनाय आरो दाइन मैहुर खालामनायनि हेंथायै मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनाय जादों। साननि 11 रिंगायाव काजलगावनि जिल्ला मिरुनिफ्राय सांग्रांथि रेलि दिहुननाय जादों। नार्स, अंगनबाड़ी मावथि हेफाजाबगिरि आरो आसा मावथिफोरा बाहागो लानाय मैयानि बे सांग्रांथि रेलिखौ नेमखान्थि बायदियै जिल्ला समाज अनसाइ मावख'गिरि समेश्वर मुसाहारिया फ्लेग अफ खालामो। रेलिनि जोबनायाव जिल्ला मिरुनि सावराय जथुम खथायाव मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जादोंमोन।
जिल्ला उफ्रा कमिशनार सिलिका कलिता, जिल्ला उफ्रा पुलिस सामलायगिरि डक्टर रश्मिरेखा शर्मा, जिल्ला आयेनारि सिबिथाइ मावख'गिरि रनजिता दास, जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरि सुरश्री पाठक, काजलगाव पुलिस थानानि बिबानगिरि रितुलमणि दास, दि प्रतिदिन हान्जानि खौरांगिरि जयन्त देबनाथ गोसो होनानै बिबुंथि होयो। जिल्लानि सिंनि ओनसोलफोराव जेराव गेजेर मुगानि खोमसि फोथायनायफोराव दाइन मैहुर बायदि दाथायफोर जादोंमोन, बेवहाय गुन गोनां सावफाहामारि जोथोननि आंखाल, गोदान सोलोंथाइ खान्थिनि आंखाल आरो समाजारि रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनाय। बेफोरबायदि बिथिङाव बिथाङा बेफोर गुदि सुबिदाफोरखौ होनाय आरो बेफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव आत्मनिर्भर खालामनायाव गोसो होनानै खामानि मावनायनि गोनांथिखौ मुंख'दोंमोन आरो बेखौ दाबि खालामनाय जायो दि आथिखालनि समाव बेफोरबायदि जौगालु हाबाफारिफोरा जागायजेनबाय। बे मेलाव जिल्ला गामियारि जौगाखां बिफाननि मावथांखि बिथोनगिरि अरबिन्द राभा, जिल्ला समाज अनसाय मावख'गिरि समेश्वर मुसाहारि, सिडली चिरां जौगाखां ब्लक मावख'गिरि निरन्जय मुसाहारि, जिल्ला आयेन सिबिथाइ मावख'गिरि रनजिता दास, जिल्ला खुदिया रैखाथि मावख'गिरि सुरक्षी पाठक, गोबां पुलिस थानानि बिबानगिरि आरो पुलिस थानानि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुदि खौराङाव दङ कारिगावआव कक्राझारनि थाखाय थेमेटिक गेट बेखेवदों गोजोनथाव बुब्लि। कक्राझाराव मैया 30 जुलाइ बेलासियाव मोनसे गोग्गानाय आरो रंजाथाव बुब्लि नुनो मोन्दों। मानोना माहारियारि राजा लामाजों लोगोसे जेडि रडनि कारिगावआव मोनसे समायनायै डिजाइन खालामनाय थीमेटिक वेलकाम गेटखौ मावख'आरि महरै रायजो राजानि थाखाय बेखेवनाय जाबाय। बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों गोदानै लुफुंनाय दरखंखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियाव मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा नुजाथिदों। बे मुंदांखा दाथाया कक्राझारनि थाखाय मोनसे गोदान आयदाखौ दिन्थियो, जाय हारिमुआरि गोग्गानाय आरो जौगानायनि नेरसोन। बिटिआर सोरखारा गासै ओनसोलाव समायना खालामनाय आरो बिथायारि सानज'थाय जौगाहोनायाव गोसो होबाय थादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।